क'क्राझार जिल्लानि खासियाबारि आर'नाइ गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारिजों दिन्थिफुंगोन आलायारन थियेटार। बर' हारिमुखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा क्लाबनि बानजायनायाव फैगौ 24, 25 आरो 26 नबेम्बराव थियेटारखौ दिन्थिफुंनो बे समाव लाहार फाहार जादों। खासियाबारि आर'नाइ गेलेग्रा फोथाराव दिन्थिफुंनो लानाया आलायारन थियेटारखौ गासै रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों। बानजाय आफादा मिथिहोदों सेथि सानाव गोरबोनि दागो, नैथि सानाव इनकाउन्टार आरो थामथि सानाव बिदिन्थानि गेलेनायखौ दिन्थिफुंगोन। बेयाव बड'लेण्ड बुब्लि नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम सरेनदुफुर फुंखा क्लाबनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। बर' हारिमुखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। बे गोजोनथाव खौराङा जाबाय 2 नबेम्बर दाननि 24, 25 आरो 26 अक्ट'आव सरेनदुफुर फुंखा क्लाबनि बानजायनायाव खासियाबारि आर'नाइ प्लेग्राउन्डआव सानथामनि हाबाफारिजों मोनसे मेहेरगोनां दिन्थिफुंनाय हाबाफारि लानाय जादों। बे दिन्थिफुंनाय हाबाफारिया जाबाय आलायारन थियेटार। बिनिखायनो बर' हारिमुखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ बे थियेटाराव लैहोर लैहोर फैनानै नायफैना जाफुंसार होनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। मोनसे हारिया थांना थानांगौब्ला गिबियाव राव, थुनलाइ आरो हारिमुवा थांना थाग्रोनांगोन। दा आलायारन थियेटाराबो बर' हारिमुनि मोनसे बाहागो जानायखाय बिनिखायनो ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैना जोंखौ मदद फैनो थाखाय गुरैयै खावलायहरनायजों लोगोसे मिथिहोहरनाय जाबाय। गुबै नायजाबफोरनि मुङा जाबाय सेथियाव गोरबोनि दागो, नैथियाव इनकाउन्टार, थामथियाव बिदिन्थानि गेलेनाय। स्कुटी आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नबेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटी बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटी आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।